जों जत साइमानो दिनै Tipra Motha पार्टी 2023 जों 42टा सीट बासागो अबन पुइला Tipra हिस्ट्री गो आंचलिक दल Tipra Motha आसे गोबां क्लै जों बासागो आबन बागै जों गाहामखौ साइमाखा Tipra Motha काजे फैक्टर रोंनाय दिनै एसेसमेन्टआव जों टाउदराते नुयै दङ जों 25टा सीट हाय जों माननाय आरो बेसिङाव तेबो जों खोनाखा जदिसि ताव जत साइमानो 3टा ग्रुप फाइट खालायनाय दिनै Tipra Motha बीजेपी ते कांग्रेस सीपीएम जुट वो 3टा ग्रुप जों फाइट खालाय दङ जों जत क्लियर रोंखा जे 2023 केब दल एब्सोल्यूट मेजरिटी मानिया आव जों साइमानो फियाबा जों वानसखा जों खागावो जतन हरि पुदुमांखा जों जे Tipra Mothano सबसे गोबां मोननाय आबो जों खागाय दङ बरि बागै तेको जों एसेसमेन्ट जों लुखा तागलायो नियरलि 90% हाय बुथ रिखा आरो बिसिङाव सबसे चिनि Tipra एरिया गो एडिसि एरिया गो गोबां बुथ लायखा जतनो बलाय खुसि खलाय स्रांगै बुथ लायखा आबो एकटानि कारण जे चिनि बुवाग्रानि मोखांनो नाहागै बुवाग्रानि हानसानि मारिनो नाहावरै जतनो स्रांगै जराय अकरा बुरै जतनो खास्रांलायगै दंथलाय बुथ लायखा आबो गायसे जों लुखा आरो बिजों लुखा मैक्सिमाम Tipra साराव एकदम कष्ट खालायलायनि बुथ लायखा बुथ गोबां लायखा आबो जों साइमानो फियाबा तेबो जों आसल फैक्ट मा सावो जे मिक्स पपुलेशन Tipra ते नन Tipra बिसिङाव अंखाय Tipra बुथ गोबां रिखा किन्तु आं जों जे खोनामानि जे नन ट्राइबेल लो माने अन जाति बर'सो स्रांगिया बर'सो बुथ गोबां रिलिया बन पार्सेन्टे बेलेग कम औ जों लुखा किन्तु फियाबा जों जत साइमानो तागलायनि 2023 नि इलेक्शन आबो बेलायखोनो वानामा सोंसो आंनाय आबो जों साइमानो दाबो जों बिजिं फाइट 3टा ग्रुप जों फाइट खालायगो आरो बेसिङाव Tipra Motha मैक्सिमाम जों बुथ माननाय जों गोबां माननाय जों जतनो सिउ जों किं मेकार जों जे फैक्टर नै बाचानाय अमहायनो जों वानसकमानि ओंख्लाय सिनि Tipra सारावनि केसा फान Tipra सारावनि केसा माने मुसुकमानि अबा आगे बां साका अ भाइ कग्राव जों जतनो दाव सिगो बरि बागै जों Tipra सारा बेरे तंथकजाक 2023 नि एकटा अब एकटा हिस्ट्री थांनाय जे Tipra सारा बादे आंचलिक दलनि सारा केबो सरकार खालायमिया अबा गायसा लुकजागनाय मा बागै फाइदिजों जत नायखिन दंलायनाय 2 तारिख फेब्रुवारि मार्च 2 तारिख मार्च काउंटिं नाय 12 तारिख 1 तारिख बिसिङावनो रिजाल्ट मोननाय जत नायसिंजाक जत जों खुसि तैबो जों आबन कयनाय आं Tipra Mothani खावसा आदंगै आं कयनाय जत जों शान्ति वातावरण मातावनाय पीस एंड ट्रांकुलिटी मातावनाय आबन आं बारबानो सागो जों इलेक्शन परेखोनो अनेक ओन्दल नंगौ सामथिरा तांलायो अब हाराव जाते तांथु अब सीपीएम नि कल्चर कांग्रेस नि कल्चर जों लुखा आ कल्चर नो जाते जों तास्रोंथु स्पेशली Tipra Mothani भलन्टियर वारियर नां कयनाय जों जतनो गोजां खालायो पीस मेंटेन खालायो जों दंनाय अब आं कयनाय जाफानांथु रेजन परेगो जाते ओन्दल सिसि तांथु Tipra शान्ति बतरन फाइथों अबनो जों नायगो Tipra Mothani तरफ थेके आं जतनो कयनाय पीस एंड ट्रैंकुलिटी जाते मेंटेन होने बागै आं आनि बिसिंतै तेचिन पातनि बिसिंतै आं जतनो कबगो हामबाय सर थाइजिंपुर सामाने जे Tipra Motha कयटा सीट तुब्रायनि सामाने जों Tipra Motha एसेसमेन्ट जों थाइ दङ नि 25 नि ऊपर थांनाय मैक्सिमाम सीट जों मानाय 3टा ग्रुप आं तेमो साइपायखा Tipra Motha बीजेपी ते सीपीएम कांग्रेस वो 3टा ग्रुप बिसिङाव तिन एसेसमेन्टआव Tipra Motha सबसे गोबां मोननाय इनके बरक Tipra Motha 31टा सीट तालाङै Tipra सरकाराव गठन खायमांगलागे तागलाय आबो तो जों मिरेकल दिनाबो साइमिया जुदि मिरेकल होनाय तमके आं असो बाराबारि साना मुसुया जतनो गोबां सागो बीजेपी सागो बर सरकार खायनाय कांग्रेस सीपीएम सागो बर सरकार खायनाय जोंबो सागो सरकार खायनाय जत केतेन गसिया फियाबा जों नायनानै बास्तव
प्रेक्टिकल जों जे नुकमानि अ खेपे 2023 बेसेबा तिनि तिब्रा सारक बालाय स्रांजाक बु थानसानि मारनो तैगै जत्तनो बुत्र लायखा आबले जों गाहामखौ सायमानो Ngasar kan ini mote engkai BJP engton CPM Kongres jut borok engton borok kebo Tipra Motha kanno karei kebo sorkar gotong khlaimai no possible na अबनो जों मानसुक दङ जे अ 2023 केबो सरकार केबो पार्टी संगा गरिष्ठ माया बलो माने एब्सोल्युट मेजरिटी माया अबनो जों मानसौ engkai baksa ba salai tonglai keta bugo koyekdin ni bisingo no Tipra Motha BJP be kathalai juani roknai aboni ni bekhake tam abo जों गुरु सालाय देखो साइनियाना ताको इन्दो जों सिनियर लिडार हिसाबै आं खबर नागै दङ आबाहाय रखनो पक सालाय देखो इलेक्शन परेगो जों सालायनाय अब तामंनाय या अब आं ताबो आबनो कमेन्ट खालामनाया